friends, good morning. नैबे जाबाय Stevia leaves sun dry खालामनाय बियो ओमफ्राय Stevia जाबाय मोनसे sweetener sweet plant बो होनो बेखौ ओमफ्राय Stevia leaves आ बिराद गोदै जायो बाहाय 0 calories थायो ओमफ्राय लोगोसे antioxidant properties बो दङ anti inflammatory बो आरो बियो 0 calories नंखायनो weight loss खालामनायावबो help खालामो आरो जाय keto diet बा low carbohydrate diet follow खालामगासिनो बेयो मोनसे मोजां substitute बिसोरनि थाखाय आरो बेयो जोंनि blood sugar level को control खालामो ओमफ्राय बेखौ diabetes जायहा दङ बिसोरो safely बाहायनो हायो ओमफ्राय बे Stevia या heart health नि थाखायबो मोजां आरो लोगोसे जोंनि dental हाथाइफोरनि थाखायबो मोजां जेबो खहा खालामा बियो सिथाबनानै थाया मानोना नंखायनो थाखाय जोंनि dental health खौबो मोजाङैसो लाखियो गाज्रि खालामा जेबो ओमफ्राय बियो गथ'फ्रा ओमफ्राय pregnant ladies फ्राबो बेखौ safely बाहायनो हायो ओमफ्राय बेनि flavor बेखौ दैयाव boil खालामनांगौ ओमफ्राय होमबानो बियो गोदै जाहैयो बा गोदै flavor खौ होयो ओमफ्राय गोदै जायो ओमफ्राय flavor नि थाखाय lemon grass हाइजें ओमफ्राय इलायची बेफोरखौ जोङो जोंनि गोसोनि हिसाबै जोङो होनानै फुदुंनानै लोंनो हायो थ' दिनैनि थाखाय बेनो थेंक इउ